माने ओरैबायदि जादों बिपिएफनि मानसिफ्रा थांनानै जोंखौहाय जबरदस्ति बेनारखौ सावदों। रायजो राजाफ्रा गावसोरनो फोरमान होबाय आरो लैहोर लैहोरा जे हाग्रा दाननो मानसिफोरखौ लिंबोदोंमोन बिनि माने फेरेंगा सारनि बिरुदि बुं, प्रमद सारनि बिरुदि बुं, इउपिपिएलनि बिरुदि बाथ्रा बुं, बिसोरखौ दोननो नाङा। हेलो खुलुमबाय बयनिसिम बे एसआरबि चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय जाबाय। दायो आं नोंथांमोननि सेराव फोरमायनो सानदों दि साननैसोनि सिगां बिपिएफनि डिजिटेल बड'लेण्ड इउटुबारफोरा बिटिआर सरकारनि मिशन बैसोमुथि 1.0 बिथांखि बेनारखौ सावहोदों होनना उल्टापानि सनापुर गामिनि रायजो राजाफोरा फोरमायदों आरो दिनैनि समाव रायजो राजाफोरा बिटिआरनि इएम रनजित सारनियाव निमाहा बिफिननायखौ जों नुनो मोनदों आरो रायजो राजाफोरा दिनैनि समाव मा फोरमायना लाखो दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। जों माने ओरैबायदि जादों बिपिएफनि मानसिफ्रा थांनानै जोंखौहाय जबरदस्ति बेनारखौ सावहोदों। साइडआव दंमोन बेनारा, अब्लाबो बिसोर लाबो सावनि होननायखाय जोंबो मिथिस्लाबनो हायियाव सावबाय आरो बेनि खोथाया। बिपिएफनि बै डिजिटेल बड'लेण्ड इउटुबारनिफ्राय सावहोदों आरो ओरैनो बिसोरनि मानसिफोर गोजा, आं मानसिफोरखौ सिनाया आरो आं गोजाननि नालाय। थांनानै मा बुङो आरो थांनानै बिदिनो बुंदों, बुंनायफोरखौ बारा गोसोआव गैला। मा बुंनानै सावहोआनो जिखुनु सावहोदों, लाबो साव होननानै सावहोदों आरो। बे बेनारा बावनो दंखायोमोन ना बबेनिफ्राय बारलांनाय? बे साइडआव दंमोन, जिखुनु सोंनायमोन ना ओरैनो गोलैनायमोन। ओमफ्राय न'खौ सावनायखौ सोरबा थोनदोंमोन नामा? थोनाखै रावबो। नटिस मोनदोंमोन नामा? नटिस मोनाखै। एभिक्सननि नटिस मोनदोंमोन? नटिस मोनाखै। माने बेखौ जोङो खोनानो मोनदों जास्ट प्रटेक्सननि थाखायसो खालामदोंमोन होनना बुंदों, नटिस गैया बिदिनासो जोङो खोनादोंमोन। दा नोंसोरो जोंखौ एभिक्सन खालामदों होननानै मोनसे हाग्रा ओनसोलाव थानानै नोंसोरो खुद्रिसानायखौ नुनो मोनदों बा नुदों। माखासे गभर्नमेन्टनि माखासे अनसाय बिथांखि माबा मोनसे बिदि बेनारखौ सावनायखौ नुनो मोनदों। आरो सोर मार बे थुनलायग्राया नोंसोरखौ थुग्राया? बे डिजिटेल बड'लेण्डनिफ्राय फैदों, बिपिएफनि मानसिफोर। औ, माखासे माने बिरोधि दलनि थुनजलायनायावहाय बे जाथाया जानानै थांदों, सैथो। बेवहाय जेब्ला डिपार्टमेन्टनि मानसिफ्रा जोंनि बे जायगानि न' बांफोरखौ सिफायनानै थांदों, थांनाय लोगोनो बिथांमोना हयथ' बे जायगायाव बिथांमोना अलरेडि दंफैखासैमोन खोमा, बेनिखायनो बिसोरो ओंखारलांनाय लोगो बिसोरो बे जायगायाव हाबफैदों। ओमफ्राय हाबनाय लोगो जोंनि आं मिथिनाय बायदिब्ला जोंनि रायजो राजाफोरखौ बुथुमनानै नै ओरै खालाम, ओरै बुं, ओरै खालाम, नै बेनारफोर मा होनो फेरेंगा सारनि बिरुदि बुं, प्रमद सारनि बिरुदि बुं, इउपिपिएलनि बिरुदि बाथ्रा बुं, बिसोरखौ दोननो नाङा, बिसोरखौ होखारनांगौ, बिसोरखौ जेरैब्लाबो जोङो होखारनांगौ आरो बिसोरखौ फेजेननांगौ होननानै बिथांमोना जोंनि रायजो राजाफोरनि सिगाङावहाय गोबां बुंथावै बाथ्राफोरखौ बुंनानै एखेबारे थुलुंगानाय होनानै मावथावै खामानिफोरखौ मावहोनाय जाथाया बिथांमोननि खामानि। बिथांमोना गावसोरनो जोंनि रायजो राजाफ्रा खोन्थादों, बिथांमोनखौ जोंखौहाय हाग्रामा सारानो जोंखौ थिनहरदों होननानै। दा बै जाथाया जाखांनायनि उनाव नोंथांमोना पाब्लिक हिसाबै माबायदि एफेक्टआव गोग्लैगोन? जोङो बे जाथायनि उनाव जोङो गोबां दुखु खस्थ' भुगिनांदों। जोंहा माखासे थानाय न' बांफ्रा सिलिंखार जालांदों, बारा बर्तन सिलिंखार जादों, जानाय लोंनाय गैया जादों। दा जोङो बेबादि अबस्थायाव जोङो भुगिनांनानै दङ। मा लुबैयो दा बेनिखायनो जोङो आङो रायजोनि जानानै आङो सारमोननिसिम आर'ज गाबदों, खावलायदों, निमाहा मोननो बिदों। जोङो मिथिस्लाबै हायै मानसिफोरनि माखासे बिरोधि दलनि थुनजलायनायाव, फाव फान्दायनायाव जोंनि रायजो राजाफ्रा जेखौ मावथावामोन बेखौ मावनानै थांबाय, जेखौ खालामथावामोन बेखौ खालामबाय, जि बाथ्राफोरखौ बुंथावामोन बे बाथ्राफोरखौ बुंनानै सारमोनखौ, रुलिं गभर्नमेन्टनि मानसिफोरखौ दुखु होबाय, दुखु होबाय, मान गैयै अपमान खालामबाय। बे हिसाबै आङो
रायजो राजानि जानानै सारमोननियाव निमाहा बियो जे जोंनि मिथिस्लाब हायै भुल मावनायखौ गोरोन्थिखौ जाहाथे निमाहा होयो आरो जोंखौ मा होनो गावनिनो रायजोनि मानसि होननानै जाहाथे जोंखौ बजबनानै लायो जोङो बेखौनो सारनिसिम खावलायनो निमाहा बिनो होननानै आङो जोंनि माने हालामाव थानाय रायजो राजाफोरखौ लानानै फैदों। जिहेतु बे ओनसोलाव थानाय रायजो राजाफ्रा गोबां गोरिब सुबुंनि नंगौ सार बेबायदि माखासे गाज्रि थुनज्लायग्रा सुबुंफोरखौ बे गोरिब सुबुंफोरनिफ्राय गोजानाव थानाय नोंथाङा मा बुंफिनो मा खावलायो? जोङो जि जायगायाव दङ जोङो साफ्रोमबो जोङो दुखि गोरिब मानसिफोर जोङो गैजाया हा हु गैजाया जोङो आर्थिक अबस्थायाव जोङो जोबोद दुरबल बेनिखायनो जोंखौ जोंनि बे हालामाव रायजो जानायाव जोंखौ हेंथा होफैबाय थानाय बे मानसिफोरखौ जोंनिफ्राय जानगाराव थाजानो जों लुबैयो आरो दा फैबाय थानाय समावहाय नोंथांमोना गभर्नमेन्टनि माबायदि सलुसनखौ लुबैदों? जोङो फैबाय थानाय समाव दानिफ्राय लानानै जोङो जोंनि जिथु दानि रुलिं गभर्नमेन्टनि मावनाय दांनाय गासैबो आसार खान्थिफोरखौ जोङो मा होनो जोंनि नोजोराव जोङो जोबोद मोजां मोनदों आरो बेनिखायनो जोङो जोंनि रुलिं गभर्नमेन्टखौ हेफाजाब होनो आरो जेब्लाबो सैथो लामाजों आवगायलांनायाव जोङो मदद होनो होननानै जोङो आवगायबोदों सार। जायनाखि नोंथांमोनखौ थुनलायग्रा बा सावनो थोनग्रा बिसोरखौ सिनायो नामा? मोनथियो नामा नामफोर? नामफोरखौथ' आं मिथिया मा होनदोंमोनलाय बोरै होनदोंमोनलाय खोन्थालाय? डिजिटेल बड'लेण्ड निउस रादाबनि मानसिफोर आरो बिसोर एक्सुवेलि माने बिसोर BPFनि मानसिखा आरो BPFनि मानसि बिसोरो। साबेसे थाङामोन बिसोरो साबासो दंमोन नामालै साबासो दंमोन दां साबा सयजनसो दङमोन बिसोरो। जेब्ला जाथाया जानानै थांखाङो अब्लासो आं बे जायगायाव सफैदों ओमफ्राय आङो बे जाथायखौ नुनानै जोबोद दुखु मोनदों आरो आङो बे जाथायखौ नुनानै आङो दुखुजोंनो सिन्था खालामदों आरो खाफाल हमनानै आं माने गाबनो गोनां जादों। इउटुबारफोर थांनायनि खोथाखौ मिथिनो मोनदों सोर सोर इउटुबारफोरा थाङामोन नोंथांमोननि बै जायगायाव? इउटुबारफोरनि नामखौथ' आं दा बुंनो हालिया आरो बुंनो आंथ' मोनथिजोबा माने इउटुबारफोरनि नामा मामोन आं बेखौथ' दा बुंनो मोनथिजोबा। आरो रायजो राजाफोरनिसिम BTRनि EM रन्जित सारा मा फोरमायखो बेखौबो नोंथांमोना जोबजासिम नायलांनो हागोन। BPFनि इयुथ सेलनि थुनज्लायनायावहाय बर'लेण्ड डिजिटेल नि थुनज्लायनायाव दाखालि फरेस्ट डिपार्टमेन्टनि एगेन्स्टै उल्थापानि हालामाव जा जाथाय जानानै थांबाय जे गोजान गोजान जायगानिफ्राय मानसिफोर लिंहरहोनानै हाग्रा दानस्रांहोनाय आरो बेखौ प्रटेक्सन होनायनि एगेन्स्टआव दा इलेक्सननि नाम लानानै दावराव दावसि खालामनो नाजानाय बेखौ दिनै दुलाराय रायजो राजाफ्रा मिथिखायो जे BPFआ मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जि जोंनि UPPR सरकार BTR सरकार बे सरकारनि मोजांखौ सहायनो हायैयाव बिथांमोननि केरेक्टारा गोदोनिफ्रायनो हिंसाफुरिया नासयनाय गादबनाय आखुथाया दाबो जोबैखायनो दिनैनि बे गोजोन थासारि जौगाथाय आरो अनलायनाय खौसेथिनि जा सरकार बे सरकारखौ गुबुंले थासारिजों मानसिफोरनि गेजेरावहाय बानसावनायनि जा नाजानाय बे नाजानायखौ जोङो हमदांनो हादों आरो बिनिखायनो दिनै मोनसे बाथ्राखौ क्लियार होदों दे दानि एसे सिगांसो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजोंनो जोंनि जा हादानाव लिंहरजाब्रबनानै BPFजों लिंहरजाब्रबनानै हाग्रा दाननायनि हाबाफारि बे हाबाफारिखौ रायजो राजाफ्रा गावसोरनो दिनै फोरमायनानै होबाय जे बर'लेण्ड डिजिटेला माबायदि जोंनि मिशन बैसुमुतिनि बेनारखौ सावनो थाखाय थुलुंगादोंमोन आरो बे मिशन बैसुमुतिनि बेनारखौ बर'लेण्ड डिजिटेलनिनो सांबादिकफ्रा लानानै थांदोंमोन। गतिके बिनि सायाव जों एक्सन लागोन दिनै रायजो राजाफ्रा गावसोरनो फोरमान होबाय आरो लैहोरा जे हाग्रा दाननो मानसिफोरखौ लिंबोदोंमोन बिनि प्रमानखौथ' दाखालिनो मोनखाबाय अलरेडि डिपार्टमेन्टआ बिसोरनि सायाव केसबो होखाबाय आरो एक्सन लानाय जागोन जों मालाबाबो कमप्रमाइज खालामा साननो हागौ जे BPF सरकारा जोंनि सरकारा सान्थियै नोजोर बोबाय थानायखाय
बे बिथांमोननि बेरेखायै मालाबाबो एक्सन लाया होननानै गोबां बेलायाव हारिनि माहारिबादनि जोंनि जा मावनो गोनां हाबाफारि बेफोरखौ नोजोर बोनानै जोङो धर्जयै दङमोन। बे खेबाव जों रावजोंबो कमप्रमाइस जाया, रावखौबो निमाहा होआ, बिनि सायाव जों एक्सन लागोन। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोनथिबाय जानांगौ जाथाया मामोन आरो सोरनि बाथ्रा लानानै बिथांमोना बेनारखौ सावदोंमोन आरो बिटिआरनि EM रन्जित सारा रायजो राजाफोरनिसिम मा फोरमायखो नोंथांमोना मोनथिबाय जानांगौ। नोंथांमोना कमेन्ट खालामनो हागोन आरो नोंथांमोना जुदि आंनि इउटुब चेनेलाव गोदानब्ला अननानै आंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो लाइक खालामना होबानो जाबाय, शेयार खालामना होबानो जाबाय। दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै।